बालाझार सालबारि गामिनि दिदोम नार्जारि मुंनि सासे सुबुङा थांनाय हरनि 10 रिंगासो समाव गारिनि जाब्रबथायजों देहायारि जेंनायाव भुगिनांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दिदोम नार्जारिया बेंटलनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो बेंटल खुंग्रिं लामायाव हारसिङैनो जाब्रबथाय जानानै गोग्लैनानै थानायखौ नुसनफैयो बेंटल फरेस्ट बिफाननि मावसुमाफोरा। बे जाथायखौ बेंटल पुलिस बिफाननो खौरां हरनायलाय थुक्राझारनि प्राइभेट देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो पुलिस बिफाना लानानै थांदों होननानै खौरां मोननाय जादों।